न करै लामा करै दै गाहामनि बेबस्था करिखौ तांगो फेरांनि बेबस्था करिखौ ताबुको जिनि बरक बिसिंमा जों जारा जों पलिटिक्स खायनायाव जों नुगो अनेक बका खामो जिनि बरक बाहायगे तिसानाय बाहायगे जिनि बरक नबो बुनि दफाय बासा जों याबरि हिमदिनाय एकमात्र नं बिसिं तिसनि सम्भव बरक जदिना जों लगे दिखागाय जिनि दफानो जों बुस्थामा आगै मानन खाखायो आं बिसिकक सागला समाजनि जाति जिनि दफानि जाति नरक जों नरकै बासा दङ जेफोरबो दरकार जों नरक साहाय्य खायनाय सुदो आंगं खानि अनुरोध खायो जिनि बरक अनेक उग्लक लाइजाक दंफोर दावगो जों बिसिङाव थांबाय जों एकदम बोखा खामो जिनि दफा जदिनो जिनि दफानो जों ससना थांबाय नरक सरा जों कोनो दिन सम्भव गैया नरक इन्जिनियार बिसिङाव लामा गाहाम खायनानै दै गाहाम बरक खायनानै जिनि फेरांनि बेबस्था खायनानै नरकनि अनेक अबदान दं जिनि बिसिं जों नुहाया कारण जोंनो नरकनि सबुत थायाखाय जों कामनो जों बुस्थानो आगुबै लागा माना होननाय थाखायो आं बे बिसि पक साला मोसक सावना आनि गावरो मथाखा जतन खुलुमगा जतन गाहाम दंदि ईश्वर जतन गाहाम दंथों जिनि एमएलए रबो बुस्थानो काम खायब्रु बरंनो ईश्वर देव फानि दं होननाय आं थाखायो जिनि तीव्र हास्तेव जों साक बाय साक जे उनतलायमानि म आं दिनि मेसेज दिनाय जे जों साक बाय साक नुनायावै जों इलेक्शन फायनाय इलेक्शन थानाय किन्तु बुजावनाय बसजोंनो बुनाय बसजोंनो मनो जों जतन मेसेज मारिनाय जों जदिनो जारा एमएलए दंनाय दङ जों जतन आं अनुरोध खायनाय पारा हामजायो जारा बुजाब लायखा टक लायखा लक सब लायखा बुदै लायखा जों जतन मेसेज लिखागाय वो कामनो मुथागि मान होननाय थाखायो जतन खुलुमगा जतन हामबाय जतन गाहाम दुंदे हामबाय जतन